नडुवार दखरा एबसुआ हाहुनि जेंनाखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव खेंफोरथि होदों। सरकारा बिफां गायनानै उननि समाव रायजोफोरनि हाखौ सिख'गोन नामा बेखौ खेंफोरथि होदों नडुवार दखरा एबसुआ। थांनाय 10 अक्ट'खालि सिजुसा गेटनि साखाथियाव थानाय सरकारि हायाव एनजिअनि दैदेननायाव 73 बेन महोत्सव हाबाफारिनि गेजेरजों हाग्रा बिफाननि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारी लोगोसे सथिया बियाबनि एमएलए पद्म हाजरिका रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलि जथायै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मोन 5000 बिफां फुलि गायदोंमोन। लोगोसे 300 हेक्टर हायाव बिफां फुलि बानायगोन आरो 2400 बिगा हायाव बिफां फुलि गायबावगोन होनना मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारीया बुंलांदोंमोन। बेखौनो लाना उननि समाव बर'फोरनि हाखौ सेगोन नामा बेखौ रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां गिखांनाय आरो दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बेखौनो लानानै नडुवार दखरा एबसु, बिश्वनाथ जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जथायै ओनसोलनि रायजो राजाफोरनि सायाव गुवारैनो खेंफोरथि होयो। बेबादिनो बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बिबानगिरिया हानि मोन्थाइखौ मोनाब्ला 1 इन्सिबो हा हगारा होनना रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360